हेलौ लोगोफोर, नै आं दा ब्रिज सायाव ना बेसेबां मानसि मन्दिराव आं दा थाबायगासिनो। नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय था आंजों। मन्दिरावहाय गोबां मानसि जादों आरो नै जों दा जेबोआनो जायाखै, माने मोनहैयाखैनो, थाबायगासिनो दा ब्रिज सायाव थाबायगासिनो। बै खर'थिं दङ आरो मानसिफ्रा, जों दा बेवहाय ज' जाग्रोदों। मानसिखौ नायलाय बा बेसेबां सिङावबो बेसेबां माने फाखोर फाखोर आरो माने मानसिनि लाइनाहाय। जों दासो गोजौनि लामायाव मोनदों, माने लाइनाव मोनहैदों, जेबोआनो जायाखै आरो। किबागे ओंखारबोबाय मन्दिर सिंनिफ्राय, जेसेबां हेसा थेला मानसियानो मानसि, एसेबां मानसि जागोन होनना सानाखैमोन। गोबां मानसि आरो बा दाबो नैया बिसोर दा बे थानाय लाइनाहाय, बिसोर दा मन्दिराव हाबनो लाइन जागासिनो। दा ओंखारबोबायना थाबायगासिनो दा। बिथिं आरो मानसिफ्रा लाइन जागासिनो, गोलाव आरो लाइना। नोंथांमोना नायना भिडिअखौ बेसेबां मानसि जादों। गोलाव आरो लाइना। दा नैबे लाइना ब्रिज सायावनो मोनसे आरो गिदिर ब्रिजआ, बेनिफ्रायनो लाइन आरो दा नैबे मोनसेया फिसा ब्रिज। मानसिनि लाइनावहाय ब्रिजनि माने ब्रिजआ आलायनानै मावलायनो हमदों आरो, माने ब्रिजआनो लोरिलायदों। ब्रिजआसो मानसिफ्रा नालाय। मानसि ना ब्रिजआव, मेन ब्रिजआव एसेबां मानसि। बे माने बे ब्रिजआ बे मानसिजों माने मावनो हमलायदों आरो ब्रिजआनो लोरिलायदों। खर'निफ्रायनो मानसिखा, गोबां मानसि आरो। जों माने दैमानि गाहायालागै थांदोंमोन नालाय, दै गोदाननानै माने बेनिफ्राय नुहरनानै केमेरा फिटिंग लागासिबो जोंखौ नुहरनानै आथाबायदों आरो माइकजों खोलाबोदों, माने एसेबां खाथियाव थांदों नोंसोरो आरो उथिना फै, बेनिफ्राय माने थाथाबायदों आरो। नोंना खाथियाव दा दै बारिनायजों
दै जादों आरो खर'जोंथ' दैयानो दै